दिनै 9 जुलाइ खालारनि बेलासिनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। हादरनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव आसामनि लाइमोनफोरनि थाखाय एबा साख्रि नागिरनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 3rd ग्रेड 4th ग्रेड पुलिस बिफान आरो फोरोंगिरिफोरनि पस्टनि थिसनथाइ आनजादफोरनि तारिखखौ फोसावना होयो। आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेंट एग्जामिनेशन जाक आमी चमुকৈ ADRE বুলি কওঁ। ADREৰ গ্ৰেড 3 পোষ্টসমূহৰ পৰীক্ষা 15, 22 আৰু 29 सेप्टेम्बरत অনুষ্ঠিত হ'ব। पेपर आनजादा APSCनि बायदि जागोन होननाबो फोरमायो आसामनि CM शर्माया। APSCनि आनजादा जेरै प्रिलिम्स, मेन्स आरो भाइभा जायो थिग बिब्दिनो जागोन होननाबो मिथिहोयो। 7600 पस्टनि 3rd ग्रेडनि आनजादा फैगौ सेप्तेम्बर दाननि 15, 22 आरो 29 खालार खालि जागोन आरो 5000 पस्टनि 4th ग्रेडनि आनजादा अक्ट'बर दाननि 20 आरो 27 खालार खालि जागोन। पुलिस बिफाननि 6434 पस्टनि फिजिकेल टेस्टआ अक्ट'बर दाननि 3 खालारनिफ्राय जागोन। नैथियाव फिन रां लुथिनाय जाथाय। क'क्राझाराव सानावनो सिखावा लुथिदों रां। मख'नो गोनांदि बावैसो सिगां एबा थांनाय दानाव क'क्राझारावनो 34 लाख रां लुथिनाय जादोंमोन। मैया फिन सानावनो क'क्राझाराव हाग्रा बिफानाव मावग्रा रेन्जारनिफ्राय 4 सिखावा रां लुथिनानै लाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला हाग्रा बिफाननि रेन्जार नरेश बसुमतारिया मैया इउक' बेंकनिफ्राय 2,30,000 रां उइथड्र' खालामनानै रांनि बेगखौ गावनि गारिनि उननि सिटआव दोनदोंमोन। बे समावनो सिखावा रेन्जार नरेश बसुमतारिनि गारिनि खाथियाव गांनै गांथामसो रांनि नटखौ गारनानै बिथांनि रां गोग्लैदों होनना मिथिहोयो। बिथाङा जेब्ला रांखौ खननो गारिनिफ्राय ओंखारो बेराफारसेनिफ्राय सिखावा गारिनि दर खेवनानै रांखौ लाना खारलाङो। थामथियाव आरोबाव मिथिनो मोनबावोदि क'क्राझाराव जेरै सिखावा रां लुथिनानै खारदों थिग बिब्दिनो मैया तामुलपुरावबो सासे सान्थ्रि जवाननिफ्राय सिखावा 3 लाख रां लुथिदों। तामुलपुर स्टेट बेंकनिफ्राय अनुपम देकाया 3 लाख रां उइथड्र' खालामनानै रांनि बेगखौ गावनि बाइकआव दोनदोंमोन होननानै फोरमायो बिथाङा। बिथांनि बाइकआ पाम्पसार जानायखाय गेरेजाव फाहामनो लांनायावनो सिखावा बे रांनि बेगखौ खावना लांदों होननानै मिथिहोयो आरो बे बेगआव 3 लाख रांजों लोगोसे पासबुक, गावनि आइडेन्टिटि कार्ड आरो चेकबुकबो दंमोन होननानै बुङो। ब्रैथियाव कंग्रेसनि MP राहुल गान्धीया मैया मणिपुराव नुजाथिहोयो आरो रिलिफ केम्पफोरावबो दावबायहैयो। मणिपुराव सौहैनानै राहुल गान्धीया मणिपुरनि गभर्नर अनुसुया उइकेखौ लोगो हमो आरो मणिपुराव हिंसानि जाहोनाव खहा जानाय सुबुंफोरजोंबो बिथाङा लोगो हमो आरो रिलिफ केम्पआव नायदिंबायो। बिनि उनाव बिथाङा मणिपुरनि कंग्रेस मावख'आव प्रेस मिटआव बिबुंथि होयो आरो बिनि उनाव इम्फलाव थानाय सिबिराम गोजौ फरायसालिनि रिलिफ केम्पआव दावबायहैनानै मणिपुराव हिंसानि जाहोनाव बोलि जानाय सुबुंफोरनो हेफाजाब होयो। बाथियाव रासियायाव साननैनि दावबायनाय हाबाफारि लानानै भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिया मैया रासियानि मस्क' सौहैयो। भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिजों दिनै रासियानि हादरगिरि पुतिनआ गोनांथार बिसयनि सायाव सावरायो। मस्क' जानो गोनां 22थि भारत रासिया जथुम्माखौ मुंख'नानै बायजो हायुंआरि बिफाननि बुंथिगिरिया बुङोदि बे सावरायनायाव गोबां गोनांथार बिथिंफोरनि सायाव सावरायनाय जागोन। बुंथिगिरि रणधीर जासवालआ आरोबाव बुंदों गाहाय मन्थ्रिया मोननै हादोरनि गेजेराव जर'खा बाहागोदारिखौ दावगाहोनो थाखाय हादोरगिरि पुतिनजों गोनांथार सावरायनो थियारि। गाहाय मन्थ्रि मदिया पुतिनजों बाथ्रा दैखांनायनि उनाव रासियानि आर्मि हान्जायाव थिसनजानाय गासिबो भारतारिफोरखौ सुथि होगोन होनना मिथिहोयो। दथियाव बिहारनि बेगुसरायाव लामानि गिख्रंथाव जाब्रबथाय। 6 सुबुंनि जिउ खहा आरो गोबां सुबुङा जोखोम जायो। बे जाथाया दिनै फुंनि समाव जायो। अट'रिक्सा आरो कारजों सौग्रावलायनायाव अट'रिक्साया जेब्ला 7 पेसेन्जारखौ लानानै बेगुसरायनिफ्राय हाथिदा जंक्शनसिम फैबाय थादोंमोन अट'रिक्सानि ड्राइभारजों लोगोसे 7 सुबुंनि जिउ खहा जायो आरो जाब्रबथायाव जोखोम जानायफोरखौ देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। स्निथियाव जम्मु आरो काश्मीराव दासान्दि उदखारिफोरनि गाग्लोबनाया जोबनो थाङाखै। साननैसो सिगां कुलगामाव इन्डियान आर्मिजों 6 उदखारि
गावथारजानायनि उनावनो मैया आरोबाव उदखारिफोरा इन्डियान आर्मिनि कनभयआव ग्रेनेड गारदेरनानै गाग्लोबो। जेब्ला इन्डियान आर्मिनि जवानफोरा जम्मु आरो काश्मीरनि काठुआ जिल्लानि मासेदियाव पेट्रलिं खालामहैदोंमोन। बे समावनो उदखारि आरो इन्डियान आर्मिनि जवानफोरनि गेजेराव मोगा-मोगि जायो। बे मोगा-मोगि जानायावनो इन्डियान आर्मि 7 जवानफोरा मुंख्लं जायो। एसेनोसै दिनैनि बेलासिनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।